हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै लोगोफोर आङो बोरमा बिबु साफा खालामनो नागिरदों। नै बोरमा बिबुजों आलुजों एवनानै जागोन बेखौहाय नै आलु एसे दरनै होनानै एवगोन आङो। नै बेखौहाय साफा खालामनांगौ। नै माखासेया साफा खालामाबाबो जागोन गोदाबानो। नै बेखौहाय आङो दै गुदुङाव साफा खालामसै। फ्लाक्सआव दै लाखादों आङो। नै दै गुदुं होब्रबबायसो थानांगौ नालाय, बेनिखायनो आङो फ्लाक्सआव दै लाखादों। साफा खालामसै आं बेखौ दाना। दै गुदुंखौ एसे होग्रोनोसै। फ्लाक्सआव सोना लाखादों आं गुसु जायैनि, गुसु जाबाय थायोना नङाबा। गुदुंखा नै दैया दांनोनो हाखाया। उखुन्दै खुलायनाय लगे फ्लाक्सआव सोनानै लाखादों आंहा। थांगोनखौ लानांगौमोन बुस्थुआ। आइया नै जि आराम गाखाबाय। नै दैया बिराद गुदुंथारना ग्लाब ग्लाब थांखायो। नै थांगोनखौ लागारनो बावगारबायना, थांगोनाव होनानै ओरै ग्लाब ग्लाब खालामनो हागौमोन। आखाइजों बोखाजालाबायो नै ग्लाब ग्लाब गालाबायथारदों। आखाइजों बोखाबावबायसो नै आं, सिखाजों बानायलायदिया। नै दै गुदुंजों बानायनांगौ जि बरिया जाखायो। नै एकदम दैखौ ग्लब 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 गोदौ होनानै गुसु जानो गिनानै आं फ्लाक्सआव सोलायलायना लाखादों। बरिया ग्लाब ग्लाब नै गालांजोबखाबायहाय। दैया दांनोनो हाखाया गुदुङा, ओमफ्राय आखाइया गुदुं मोनखादों। नै एसे सारायाव रुहरग्रोबाय आं गोदानायनि सिगां। एसे रुहरग्रोनानै गोदानोसै दाहाय। नै इनिफ्राय भिन्दि ओंख्रि संगोन। भिन्दि हागासिनो दं। नै रानि बिफाया हागासिनो दं। नै गोदौहांबाय आंना माबा रुनाया, बिबु रुनाया, बोरमा बिबु। दाना नै बिदिखौहाय आङो साफा खालामजोबनोसैलाय। खिखौहाय आङो माबानोसै आरो बिबुखौ साथा आथिंजों थुनानै हाखावजोबनोसै आङो। बेफोरखौ साफा खालामखानोसै मोजांनो। नै दाना बोरमा बिबुखौहाय आङो साफा खालामजोबनानै सुखानानै लाबाय। आरामसे संहरनोसै आरो। नै आलुबो होगोन नालाय, आलुखौबो हाखाजोबनानै सुबाय। बेनिफ्राय दाना एवहरबाय थानोसै आङो। पियास हादों, नै पियास हाखानाय खोस्लियाव हाखानानै लाबाय आङो। आलुखौबो होखाबाय आङो। आरामसे दसे एवनानै दै होना होनोसै। दाना नै मस्ला एसे, बानलु थाइथाम देनानै होनोसै आङो। बानलुखौ बारा बुरजा होला आङो, गथ'फ्रा जानो हानाय नङाना, जोंहा गथ' गोनां मानसि नालाय, ओंखायनो बारा होथ'ला आं दिनैहाय। खांग्रोबाय थानो बादों। मालाबा बिराद बानलु गोसा जानो गोसोबाथाय मालाबा एसे खांग्रोना दोनो आरो। रानि फिसाया बारा जानो हायाना जोंहा।
होना होबाय आं मस्लाखौ मोनबाय नै लोगोफोर दाना आंना बोरमा बिबुजों आलुजों भाजा एवनाया नै आरामसे जाबाय गोथाव जाखाबाय मोदोमलायखादों रतलथा मामि नों मानो पाउडारा रायलाय मोखाङाव पाउडार फुननानै ओइ दलद थाब्रा मा नांगौ भिन्दि भिन्दिया मोसालायबाय दाना जानोसै दानिया लोगोफोर ओंखामखौ खुरनानै लाबाय बोरमा बिबु आरो आलु ओंख्रिजों भिन्दि ओंख्रि बोरमा बिबु आरो आलु भाजि आरो भिन्दि ओंख्रि रानिया जागासिनो नै गोथाव जानोसै मानो इखौ बुबाय थादों नोङो मावो मबाइला ओंखाम जानोबा भिन्दि बाय बाय ओंखाम नांगौ जि गोथाव बाय आंखौसो पापा होनफ्लांबाय जा गोथाव जाखादों ओंखाम खहाबदों मा जाखो ओंखाम जानो फैबाय थाबाय बाय बाय बोरमा बिबु एवनाय ओंखामखौ एवनाय आलुजों जानो भान्दार ओंखामखौ बरिया गोथाव deh. 자, 그처럼 뭐 sao này mới đừng sợ đâu. Boriya. Ăn lẹ cái đi, lẹ cái như lục lẹ cái gì lẹ thì. Cô sang làm nó cười, chú đưa gì đây? Mami khảo. 나랑 걸리면 머리가 더운데.
जा गोथाव मा जाखो बरिया टेस्टि जादों ना मामी ओंखामा मामी ओंखामा जाबाय दा पियासखौ पियाव होनो मामिया बरिया बिराद गोथाव जाखादों भिन्दि ओंख्रिजों बोरमा बिबु फाजाजों मिलायलायदों जानो आरोबाव दै लोङा मामि जाहा लुखाबाय बानलुआ मासे गोसाखा आरो अरस'ना जानाया जि जालुदो दै लोंसै आंसो मामि दल'था दरजाखौ मानि खालामबाय थाखो जाखांबाय लोगोफोर दानिया बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन आयै सना गैला ना गोरगुलायबां गैयाबा माखौ जाबावनो सना भिन्दि जानो नै भिन्दि दं लां खुरैखौ लां जाखांजोब्बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै नायदों सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामखानाय बिसिनिसिमबो थेंक इउ बाय बाय बिदिब्ला लोगोफोर